Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय नोंथांमोना नायनानै सिनायखाबाय जानांगौ बे भिडिअ दाख्लैनो लानायमोन मानोना आं दाख्लै गुवाहाटि मोनफैग्रा भिडिअखौ गोलावद्राय जानायखाय आं दोनथ'दोंमोन दायो जों नै लोगोनि एग्जाम होनो थाखाय थांगासिनो दङ नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंबा जोबजासे नायलांबाय थादो गारियाव जि लास्टाव जनो मोनखादायो खर'आ जि हिटगाहाय दखुन कौन है ये लोग Kurang ini Jesus kamu belum masuk kan gak tuh lalu kan dah jangan tangmai dong kamu kira nih buat dah bila besar ya bu ini sih ya udah hadir aku belum dong saboda mama halo mama halo mama halo mama Tinggal mama ya ini. Tidak ada cara asam di mama. Itu pura di panmen. Mari ini ada biak sekolah aja. Oh ya, mama dan mama ya. Dah jangan nama dah ni. Lagu baru sudah baju ni je bugia. Jangan lagi ya. Orang kamu ya. Kamani ke mana lagi ke ni? जों नै बासनिफ्राय ओंखारबाय ओंखारनानै जों दायो हटेल नागिरनानै ओंखाम जाहैनोसै जोङो फुंनिफ्रायनो जेबो जायाखै ना ओंखाम जाहैनोसै जों दायो मोनफैबाय दायो जोङो नै ओंखाम हटेल नागिरगासिनो दङ ओंखाम उखैनानै हाला ओंखाम हटेल नागिरफैदों जोङो दायो फै फै दिखांनो हायाखै नामा थफ्लाया दिखांनो हायाखै Kepala dikangen hayakhै ओंखाम जानिजों जायो दायो जों नै सायानिका हटेलाव जानो नागिरदों ओंखाम मानसिफोरानो जि बुरजाखा दसे थाथ'बाय ओंखाम जानिजों दायो जों नै ओंखाम जानो थाखाय नेगासिनो दङ उखैनानै बेसे जारिना रायज्लायनो बाजोब्बाय नामा Sarita. Masak kan mesti? Mama lo. Hah? Tadi je nak angkat mama bebe ni. Ayu ni le soyabin nama apa? Dali, papor, angkam. Kalau nak je angkam guna nuna ni. Tadi je angkam benda saja angkam berai. Pada los mungkin angkam saja ni mesti na. Muncul lah deh. Nama nak mesti kawai je nama. Oh, kasihnya lebih ni. Angge geder bapa faktor zakang le, lagi buat ni. Tiap hari bapa rasa jipu sama zakye. Oh, tadi ini sih lagi buat. Dukungan bang. Kaya na, menteri aja nggak? Exam center out. मानसि दायो मोनफैबाय मानसियानो जि जाखाबाय नै बेहायनो जागोन एग्जामा जि मानसि गायाव Ini mansi ni lagu ber. Mansi tu ni lagi pusja bawa na. Mama, mama. Mama ya di jenane. Dawanang thang de mama ya jengna. Kadu. Ini mama ya dawanang ni thang de lagu ber. Hari di jalan tabai, dah hal tung dilarang ni akai ini. Hari thang sigen, lagi sigen ni hai. Tadi sila gun sigen mama ke, sari pasti usah. Besari. Masa kenang nak dia? Gubula dan lagi siapa? Dah berah gubula dan lagi. Mama.
दायो गासिबो एग्जामाव हाबहैजोबखांबाय ओमफ्राय सोरबा टाइम बारनानैसो फैदो आरोना माने बिसोरखौ हाबनो होआसै दायो सासे फैदों ओइनै बेयो माने मायबाफोर प्रब्लेम जादों खोना बेखौ दसेनि थाखाय टाइम होदो जि खारलांसिगोन खारलांबाय दे एग्जाम टाइमानो गैया ओइ नै माबायदि खारलांदों बेसारि थांथोंथों जाबालायबाय नालाय ini मा रात्र जाखादो बोरै थांथोंथों जासिगोन मानसिया आंखौ बोरैबा मोनफाजोब्बाय दे भगबान ini होलांबाय जोब्बायानो ओमफ्राय बिसोरो टाइमखौ मिथियाना माबायाखै खोना नायाखै खोना दासो हाबनो नागिरदों गैलाना बन्द जाथारबाय दा हाबनो मोनला बेसारिफोरा बेसे अबेनिफ्राय फैदोंमोन बेबा माने इसोरो टाइम मथे टाइम खाना नङाबा आरो इसोर गावसोरनिबो लस दं हाबनो मोनला आरो बेसारिफोरा लोगोफोर दायो आङो जिरायबाय थानो बरिं मोननानै खाथियावनो जालमुरि दखान दङ बेहाय फैनानै आं जालमुरि जाफैबाय माने जि हारसिं बरिं नेबाय थानो बाबाय आरोना बै एग्जामा सायावनो जादों माने एग्जाम लिरग्रानि थाखाय टाइमानो थोआ बाट एग्जाम लिरिफोरनि थाखाय माने जि नेनांगौ जायो एग्जामाबो दाबो जोबला जालमुरि जाना फैबाय नै मोनालाय लांबायलै दाबो जोबला ओमफ्राय एग्जामा जोब्बायनो फैगासिनो दं लाइन थांगासिनो नामा मोस्रोमफोर बायदिसो नुहुरजोब्बाय एग्जाम जोब्बाय नै दायो सासे उन्दुफैगासिनो बेसारिफोरा आला गाला जालायगायो खावसे नै इखैबो फैदो ओमफ्राय आरो नै इखै फैदो सानैयानो जोबाखै नै लाइन जानायानो दायो जों एग्जाम जोबनानै डाइरेक्ट न' फारसे फैखाबाय लोगोफोर भिडिअ खालामबाय थानो टाइम मोनासै दायो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो लाभ इउ अल बाय बाय